गाबोन मैथाजों जाजा बायनो मोनो खोमालै सेनफोरखौनो सानानै दोनसैलां। ओइ आसोलफोर दिनै माजों लोंबावोब्रा बेदरफोर बायदोलै। बेसेबां मेथाइजों लोंबावोब्रा बेदरफोर मोनबा मोजां जागौमोनलै। जाम्बा जादों बेदर बायनानैसो लोंनो, नोंसोर लोंनो गोसोथारबा गाबोन फुङाव ओंखार। सोरनावब्रा आरो मा खामानि? दासान्दि दाखुरा मोननाव बिराद ना नांसोगारदों, नोंसोर लोंनो गोसोथारबा गाबोन फुङाव ओंखार। आं खावनाय बुस्थुखौ बायोलै। हय सिखावा जानायावबो आगोलाखै जागोन बियो। नोंसोर गासिबो अकेजोबबा आखाया थाबा थाब हरदो। दिनै बेयावनो साथामसैलै साथारिया गोबाव जाबाय नांना नाङाथाय। सादा जाग्रोन र'। जायनिखौ मोनो बेखौ खावना लाबोनांगौ। थ'द' लायनांगौ। र'लै र' मानसिया आगोल आगोलब्रा। इलाय माबार दे थाब नै मानसि नागिरगासिनो आं। देलै थाब खालाम। देलै मनाया मा माथोफार। दे थाबसो नाम्बार मानसि फैलांगोन। बैसिनि लांखौ लाफादो। औ दे। हाब माथो दैफ्रानो रानजोबथारबायलै नाफ्राबा नांना नाङाखैलै नायनि र'। हे मासुरि घटना जाखो बेलाय माथो सेनानो बोरियावसो दं। मा जाबावनांगौ जाखो
मालाय एफा मोजां मैथाजों जानो होननानै साफैलायदोंमोन सोरनि आखल जाथावथाव बिलाय दिनैनिफ्राय सेन्टेन सानानै जालालां मानसिखौ मोननांगौबा हले गेब्लेहोजोब्बाय आरो आं एवनानै जासि जोबनांगौ आरामसे थोखागोन नों थाव लाबोदो नों संख्रि फानलु लाबोदो नों हालदै लाबोदो जामारसै आरे एवनानै जायाबा सावनानै जायो नामा बुरबक दे आं सारायखौ लाबोसै दे थाब फैदोल' हाब फंबाय अबाव थांनायमोनब्रा माथो खावलायाव मोनबायखो माबालै आदा दा बावसो दुब्लियाव माइ नायनो थांनायाव हाब फाग्लाफ्रा मा खालामदों बेहायलाय माथो उखुन्दै लुनो बेदरखौसो एवनो नङाब्रा संदेरहैनांगौलै मोनजाबाय खोमा मा एवदोंब्रा आसोलफोर नासो एवदोंलै फंबाय ए नायाथ' खावनाय नङा ब्रा जाम्बा जादों आजिखालि ना खावना जानो थाइबेसे फैसा नायनोलै जोंनावलाय माथो नोंसोर दाख्लैबो मेरगाना खावदोंनो माथो खावनानै जायाबालाय ना नोंबो लोगो जानो मा बुंनांगौ मा बुंखोलै हामालै नोंसोर मा मालाय नाखौ खावना जाबाय थायो बिस्राबो मालाय बिसि फिसाय मोखां नायलाय जानो होननानै सादों नोंस्रा खावनानैसो जाबाय थायो दिनैनिफ्राय बिदि दाखालामसैलै है साला अबेनि बुजिना फैदोंलै नोङो है साला नायगोन बेथा नोंसोरखौ नायगोन र' थां अबेनि बुजिना फैदोंलै नोङो थां फैदो जिरायफिनदो थौ जानांगौ आंनाबोथ' दहाय फंनाया गोमादोंलै फुरा बिसिनि जाथारनांगौ दे होमबा फंबाय आं बिसोरखौ नायना फैनो औ दे बै साला नासिखौ नोंसोरसो मा जाखो ओइ लोगो खारदो बारसिन सेंग्राफोर
जय बर' हारिनि